जे जों रिहाब सेन्टाराव दोनोब्लानो थारमाने हामा आरोखि हामो येस हामो किन्तु बिनिफ्राय लाबोखांनायनि उनावबो जोंहा माखासे जोथोन लानांगौ दङ जों सावथुनखौ गांसे बिजाब महरैबो जों सोरजिनो हायो आरो सावथुनखौ जोङो गांसे बिजाब महरैबो फरायनो हायो मानसियासो गाज्रि राजनितिया खुनुदिन गाज्रि नङा दा बेयो मोनसे जोंनि हादोरखौ जौगाहोनाय समाजखौ जौगाहोनाय ओनसोलखौ जौगाहोनायनि मोनसे सिस्टेम बलिउडनि सावथुनानो टलिउडनि सावथुनानो होन नंगौ मालाबा समाव सासे मिनिस्टारखौबो सेन्देला लायो स' मिनिस्टार खिन्थु मिनिस्टार बियो खिन्थु बे फेलेंसो दा बेनि ओंथिया बे नङा जे साफ्रोमबो मिनिस्टारा गाज्रि होमबा जेसेबां मिनिस्टार दङ गाज्रि मोननांगौमोन बे सावथुनखौ बा सावथुन खालामग्राखौ स' हमना ला बे चेयारमेननि मोनसे केरेक्टार होनाय जादों दा बेनि ओंथिया बे नङा जे चेयारमेनफ्रा बेबायदि साफ्रोमबो चेयारमेनफ्रा बेबायदि नङा बेखौ होनाखै दा दिनैनि दिनाव फुजा बोथोर गोबां जायगायाव दुर्गा फुजा जादों गोबां जायगायाव लक्ष्मी फुजा जादों बे दुर्गा फुजानि सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ ओनसोलनि साफा साफा ससियेल वर्कार सोरबा मास्टारा जादों सोरबा प्रफेसारा जादों बा गावखौनो माने सासे आं ससियेल वर्कार होननानै बुंना लाग्रायानो जादों जोंथ' नायबा नुबाय बेयाव जौनि दखान जायो जुवानि दखान जायो आरो जोंनि गोबां लाइमोनफ्रा मा खालामो फुजा मेलानिल' असिला लानानै दै फुजा मेलानिल' असिला लानानै उन्दै उन्दै गथ'फोर क्लास 8, 9, 10आव फरायनाय गथ'फोर बिसोर फुजा मेलानि खाथि खाला बहाबा दुब्लिबारियाव बहाबा लामा खनायावसो थानानै बिसोर मा जौ लोंबाय थादों सिगारेट सोबबाय थादों गान्जा सोबबाय थादों बेयावनो गोलैनानै थादों अखानायै भिडिअबो ओंखारदों स' होमबा बे फुजा मेलाखौ जोंनो मानो नांगौ सोरबा सासे मानसिया जुदि ओंखाम जाखांनानै गय जानो लुगैनानै सोरनिबा बारियाव गय थाइसे हाननानै जाहैब्लाबो बेखौ अखानायै गामियाव मिटिं खालामनाय बिजिरनाय बेबायदिनो सोरनिबा दाउ खावनायानो होन सोरनिबा बोरमा खावनायानो होन माबा मोनसे खावनायानो होन गामियाव बेखौ अखानायै बिजिरोमोन बिजिरनानै बेखौ साजा होयोमोन आरो जुदि दाया खोब गिदिरबाथाय बेखौ वार्निं होनानै दोनोमोन सेकेन्ड टाइम जुदि नोङो बेबायदि खामानि मावोब्ला नोंखौ गामिनिफ्राय होखारनाय जागोन बा बैकट खालामनाय जागोन गाज्रि भिडिअ भाइरेल जादों येस नुदों नायदों दाना बे गामियाव बे आइजोखौ बे हिन्जावसाखौ माबोरै दोनखो नङा होमबा थ' बिनि सायाव जेबो बिजिरनाय गैया रावबो जेबो बुंनाय गैया बिजिरनाय गैयाबा रावबो जेबो बुंनायानो गैयाब्ला स' मानो मानिनो बा बे खामानिखौ बियो मानो गारनो फोथायलायनाय मानिलायनाय बे बुस्थुआ गैयिनि थाखाय दिनैनि दिनाव जों रावखौबो जेबो बुंनो हाला आरो आंनि बुंनायखौबो रावबो खोनासंलिया बरन्स' एखनबा मा जायो नैबे मोनसे ओरैबायदि गाज्रि मोनसे माबा हाबनानै दं जोंनियाव जे जोंनियाव गामि खनायाव थानाय सासे खामला हाजिरा मावनानै जानाय नैबे मानसिनियावबो पलिटिक्सनि एम्फौआ हाबनानै दङ थ' बर' बिजों फरायोब्ला माने गथ'आ गोरों जाया बे मोनसे कनसेप्टआ दङ खिन्थु दिनै फैयै फैयै आं बेखौ खमायलांनायसो नुदों अब्लाथ' नोङो मास्टार जानांगौनि थाखाय जोंनि बिटिआर ओनसोलाव बर' बिजों फरायोब्ला साबसिन जाया होनबा इंराजि बिजों फरायनायनिख्रुइ खारन जोंनावथ' इंराजि बिजोंनि गभर्नमेन्ट स्कुल गैया बे समाजारि बिजोङाव जों नुनो मोनो जे बर' आइजो खारनाय गुबुनाव दैखारलांनाय सोरनिबा फिसा थाखानाय हिन्जाव गोमानाय दा बेफोर जोंनियावबो नैबे जोंनि निउस चेनेलावबो बेवहायबो गोबां बेफोरबायदिनो जोंनाव फैयो निउस दा बे बिथिङाव मानि थाखाय बे गले गले बेफोर जाबाय थादों थ' जोंनि लाइमोनफ्रा जोंनि बिहामजोफ्रा जोंनि बिफाफ्रा जुदि दिनैनि दिनावहाय जेबो जुदि धोरोमजोंनो जुदि सोमोन्दो लाखियाब्ला थ' बियो आवसारि जाखागोन बे मोनसे आवसारि जाखागोन जायहा थाखा फैसा दं जाय माने ओरै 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 गोदान बोथोरनि बैसागोनि मागोनि ओरै बेरायहैनो लाङो जायनाखि मास मोनसेयाव 5,000 6,000 थाखा बिउटि पार्लाराव थांनायनि फैसा हरनो हायो थ' बेबायदि फिसाय नागिरनानै थांदों ओरै साइसखौ नुयो आरोखि बिमा दुर्गाया बिमा लोखिया बे बुङाखै आंनि फुजाखौ नोंसोरो 15 दिन खुलिनांगौ माबा फालिनो नांगौ आंनि मुङै 15 दिन नोंसोर फुजा खुंनो नांगौ नङाबा अरथारजोबगोन आं माने बिमा दुर्गाया बुङाखै खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो नैबे समाव बरायनो लाबाय बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननि गेजेराव गुबुन गुबुन समाव जोङो दैदेनगिरिखौ लाबोनानै नोंथांमोननो गुबुन गुबुन राजखान्थियारि बिथिंनिफ्राय लानानै समाजारि आरो बर' माहारि बाद दानायफोरखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव मोगा मोगि आयदाखौ जोङो लाबोबाय थादों थिग बेबायदिनो दिनैबो सासे
समाज सिबियारि सावथुन मुलुगाव गोबां बिहोमा होनाय लोगोसेनो राजखान्थियारि बिथिङावबो बिथाङा गोबां बिहोमा होदों बिथां गेदेमाजों नोंथांमोनजों सावरायगोन थामहिनबा बिथांमोननिफ्राय बा बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ मोनथिनो थाखाय आखायाव लागोन बिथांनिफ्राय नैबे समाव जोंनि स्टुडिय'आव थामहिनबा बड'लेण्ड बुब्लि जे स्टुडिय'आव जों मोननो हादों जोंजों लोगोसे बिथां मुंदांखा फावखुंगुर राजखान्थिगिरि समाज सिबियारि बिथां फैलाजे बरगयारि गिबियाव नोंथांखौ बरायनो लाबाय बेवहाय नोंथांनिफ्राय गोबां बाथ्रा जों मोनथिगोन गिबियावनो मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे नोंथांखौ जों जुदि नायोब्ला फैलाजे बरगयारि होननानै जों बुङोब्ला बे समाव गासिनिबो आंगो नोंथाङा बे समाव नोंथाङा सावथुन मुलुगावबो नोंथाङा बिहोमा होदों गुबुन फारसेथिं राजखान्थिगिरिबो नोंथाङा आरो गुबुन फारसे जों नोजोर होयोब्ला नोंथांखौ नुनो मोन्दों आथिखालाव बा सिगांनिफ्राय नोंथांखौ नुनो मोन्दों जे समाज फोसाबनायनि थाखाय नोंथाङा गुबुन गुबुन जायगाफोराव फरायसालिफोरनि फरायसालिमाफोरनि जे प्रग्रामफोराव नोंथाङा थांनानै मटिभेसन स्पिच जों होनाय नुदों आसलथे बे समाव नोंथाङा हारिखौ माबायदि लांनो नागिरदों जायखिजाया साफ्रोमबो सुबुङा गावबा गावनि हारिखौ मोजां मोनो एबा गावबा गावनि हारिनि मोजांखौ हास्थायो दा बेबायदिनो जोंनि साफ्रोमबो बर' सुबुङाबो 100आव 100 बर' सुबुङानो बर' हारिनि मोजांखौ हास्थायगोन थिग बेबायदिनो आंबो सासे बर' सुबुं हिसाबै हारिखौ मोजां मोनो आरो आंनिफ्राय जिखिनि रोंगौथि दङ बेखिनि रोंगौथिजों बिहोमा होनानै हारिखौ हारियाव माबा मोनसे बिहोमा होनो हायो नामा आंबो बेखौनो नाजानाय जादों बेबायदिनो जों जुदि साफ्रोमबो बर' सुबुङा हारिनि थाखाय माबा मोनसे बिहोमा होयोबा थारैनो जोंनि सिमां जायखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादानो होन बा बर' थुनलाइ आफादानो होन बर'नि माखासे बुद्धिजिबि समाज सिबियारि बिथांमोनानो होन बे बर' हारिखौ जे गेरेमसा हारि दानांगौ होननाय नैबे खोथाया निस्सय जों साफ्रोमाबो जुदि एसे एसे जुदि बिहोमा होयोब्ला जों बर' हारिखौ सानसे समाव गेरेमसा हारि हिसाबै दानो हागोन दा आंनि सानस्रियाबो बिदिनो आंनिफ्राय जिखिनि रोंगौथि दं थारैनो आंबो बर' हारिनो माबा मोनसे बिहोमा होलांनो हायो नामा बे थांखिखौनो लानानै आङो गुबुन गुबुन समाव जेब्ला आंखौ गोनांथि होननानै सोरबाया सानो बेवहाय लिंहरोबा आङो थाङो दा खोथाया जाबाय जोंनि हारिखौ गेरेमसा खालामनो होननानै बुङोब्ला जोङो जोंनि लाइमोनफोरखौनो लानानै गेरेमसा खालामनांगोन स' ओंखायनो दिनैनि जोंनि जायफोर लाइमोनफोर जायफोर फरायसाफोर बिसोरो मोनसे समाव साफा साफा जोंनि हारिनि गेदेर दैदेनगिरि हारिनि थुनलाइगिरि बा साफा साफा लेखा गोरों मानसि जानांगोन इयुन समावहाय स' अब्लासो जोङो जोंनि हारिखौ गेरेमसा हारि जाबाय होननानै निस्सय जों बुंनो हागोन दा बेखायनो आंनि सानस्रिया बेनो जोंनि बैफोर इयुन जोलै जायफोर लाइमोन सेंग्राफोर दङ जायफोर स्टुडेन्टफोर दङ बिसोरखौ जुदि मटिभेट खालामनानै जोङो जोंनि हारिनि साफा साफा जुदि सम्पद हिसाबै सोरजिनो हायोब्ला निस्सय जोंनि हारिया मोनसे समाव गेरेमसा हारि जागोन जोङो नोंथांखौ नुनो मोनदों जे नैबे सावथुननि गेजेरजोंनो नोंथाङा हारि दानायनि समाज फोसाबनायनि थाखाय मटिभेसन आरो लोगोसेनो लाइमोनफोरखौ मोनसे जाय निसा लानानै गुबुन फारसे दिंग्रायनो नागिरनाय सुबुंफोरखौ नोंथाङा सावथुननि गेजेरजों नोंथांखौ फोरमायनाय नुनो मोनदों जेरै जों बिदिन्थि बायदि बिस बे सावथुन नोंथाङा बेखौ खालामबाय फैला MCLA बेवहायबो आरो बेनि अनगायैबो गोबां बेफोरबायदि सावथुन नोंथाङा दिहुननानै हारिखौ सिबिनो थाखाय नोंथाङा सिगांदों बे बिथिङाव नैबे सावथुनजों नोंथाङा बेसेबांसो जाफुंसार होननानै सानो जे बे नोंथाङा फोरमायनो लुबैनाय बाथ्राफोरखौ रायजो राजानो बा नायगिरिफोरनो बर' रायजो राजाफोरनो नोंथाङा बेसेबां नैबे समाव जाफुंसार होननानै सानो गांसे बिजाबखौ फरायोब्ला जों जेरै माने गोबां गियान मोननो हायो दा थिग बेबायदिनो जोङो सावथुनखौबो गांसे बिजाब महरै सोरजिनो हायो एबा सावथुनखौबो जों गांसे बिजाब महरै फरायनो हायो थ' आंनि थांखिया नैबेनो जिहेतु आथिखालाव जोंनि जा लाइमोनफोर बे लाइमोनफोरखौ नोजोर होयोब्ला जों नुबाय आथिखालाव दानि जे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर माने आं गासिखौबो होनजोबाखै गोबां सेंग्रा सिख्लाफोरा दिनैनि समाव ना लाजिनाय दंबावो ना गिनाय दंबावो ना गावनि माबा मोनसे इयुनखौनो लानानै साननाय दंबावो स' लाइमोनफोरनि सानस्रिया बेबायदि जानायखायनो
जों गोबां समावहाय जोंनि गेजेराव उन्दै बैसोआवनो थाब थाब निसा जातीय बेसाद जानाय माने ड्राग्स एडिक्ट जानायखौ जोङो नुनो मोनो आरोखि दा बे बेलायावहाय निश्चय जोंनि गेदेरफोरनि हथात बिमा बिफानि गार्जेननि माने गोबां गोरोन्थि थालांगोन आरो दङ जायनि थाखाय जोंनि गथ'फ्रा थाब थाब माने गुबै लामानिफ्राय दोरोदनानै गाज्रि लामाथिं थांबाय थानायखौ नुदों स' ओंखायनो आङो नैबे बिस सावथुननि गेजेरजों जे जोंनि गार्जेनफोरनो नैबेखौनो माने सांग्रांथि होनो नागिरदों बा मोनसे एवारनेस फोसावनाय थांखिजों आं बे बिस सावथुनखौ खालामनाय जादों जे जोंनि माने फिसाफ्रा जे गाज्रि जायो बे गाज्रि जानायनि आन्दोआव निश्चय जोंनि माखासे फिसा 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 माने गोरोन्थिफोर थालाङो आरोखि जाय गोरोन्थिफोरानो उनावहाय गेदेर जानानै जोंनि फिसाफोरखौ थारमाने जोङो खोमानानै लानांगौ जायो बा जोंनि फिसाफ्रा माने गाज्रि लामाथिं थाङो आरोखि ओंखायनो नैबे बिस सावथुननि गेजेरजों जोंनि बिगोमाफ्रा जाहाथे फिसाफोरखौ जोथोन लानांगौनि थाखाय फिसाफोरखौ सामलायनांगौनि थाखाय माबा मोनसे माने गियान मोननो हायो बे थांखिजों आङो नैबे बिस सावथुनखौ खालामनाय जादोंमोन आरो निश्चय आङो सानदों गोबां गार्जेनफ्रा माने बुजिनो हादों एबा जोंनि लाइमोनफ्राबो जायफोरा बे सावथुनखौ नायदों निश्चय हमदांनो हादों जे जोङो माबायदि खालामोब्ला एक्सुवेलि जोङो हरखाबै गाज्रि लामाथिं थांनांगौ जायो दा बेनि अनगायैबो बिसनि अनगायैबो बिसखौ आङो मोनथाम भाषायाव बे लेंगुवेजाव बानायदों बिसखौनो मोनसेया जाबाय एसामिसाव दाबिं खालामदों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय आदिबासि माने साद्रि लेंगुवेजाव जोंनि सावथालिफोरनि आर्टिस्टफोरखौनो लानानै बे सावथुनखौ खालामनाय जादों इनिफ्राय बे सावथुनखौ आङो माने गोबां खना खनला जायगाफ्राव माने गारि गंसे माने टाटा मबाइल लानानै फ्रियाव दिन्थिनाय नोंथांखौ नुनो मोनो टाटा मबाइल लानानै बेवहायनो थारमाने प्रजेक्टर साउन्ड बक्स जेनेरेटर बेफोरखौ माने लड होनानै माने गोबां खना खनला गामिफ्राव बे सावथुनखौ दिन्थिहैदों आरोखि थ' बे सावथुन दिन्थिनायाव आंखौ जोंनि जायगानि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोबां हेफाजाब होदों दा बेबायदिनो चिरां बायदि जायगायाव क'क्राझार बायदि उदालगुरि बायदि जायगायावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे आनसलिकनि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि बिथांमोना आंखौ लेंहरनानै बे सावथुनखौ दिन्थिनाय जादों आरोखि जों रायजोफ्रा बेखौ नायनानै गोबाङानो माने बाख्नायदों खोब मोजां जादों होननानै बुंदों थ' बेबायदिनि गेजेरजों समाजाव माखासे सांग्रांथि फैगोन होननानै गोबाङा बुंदों आरोखि दा बिनि उनावहाय आङो मोनसे खालामबावदों जिहेथु जोङो दा नुयो मोनफ्रोमबो ओनसोलाव नायोब्ला जुदि नों नागिरोब्लाथाय नुगोन मोनसे ओनसोलाव माने 10-12 जन बेबायदि दा जोंनियाव उन्दै बैसोनि माने ड्राग्स एडिक्टेड गथ'फोर दंसै आरोखि माने बे जोंनि थाखाय खोब माने साननो गोनां बाथ्रा दा बिसोरखौ जोङो रिकभार खालामनांगौ अर्थात बिसोरखौ जोङो गुबै लामाथिं लाबोफिननांगौ दा बिनि थाखाय आङो जोंनि जायगायावनो सासे मोनसे समाव जायो माने ड्राग्स एडिक्टेडमोन खिन्थु दिनै रिकभार जाबाय हामबाय थ' बेखौ लानानै आङो मोनसे डकुमेन्टारि स्टाइलाव मोनसे सावथुन खालामनाय जादों बेखौ माने आइ वान्ट टु बि एलाइभ होनना बे सावथुनखौ खालामनाय जादों थ' बेवहाय बे गथ'आ माबोरैहाय एक्सुवेलि ड्राग्स एडिक्ट जालांखो फरायबाय थानाय समावनो दा बेखौ बेवहाय दिन्थिनाय जादों दा बेवहाय बे गथ'आ बुंनाय बायदिब्ला माखासे गावनि क्लासमेटफोर रुममेटफ्रा माने बेबायदिनो बे माबाखौ लायोमोन आरोखि लानानै आरो बे माने माबायावनो पिजियाव थायोमोन बिसोरो आरो बे जायगायावनो माने खाथि खालानिफ्राय फैनानै बिसोरनो नैबे ड्राग्सखौ फानफैयो दा बिदिनो लासै लासै बेबो थारमाने लोगोफोरजों थाफानानै दिनै एसे गाबोन एसे लालांबाय एडिक्ट जालांदों बे खोथाखौ गथ'आ बुंदों आरो बिनिफ्राय जोबथारनायाव बिनिफ्राय रिकभार जादों जानायनि जाहोना जाबाय बिसोरनि बिमा बिफानि जोथोनाव स' जोङो दा गोबां नुयो जे रिहाब सेन्टाराव दोनहैदोंमोन 6 मास दोनदोंमोन बोसोरसे दोनफिनदोंमोन हामनानै फैदों खिन्थु मास मोनसे उनाव मास मोननै उनाव मास मोनथाम उनावहाय बियो आरो फिन आगोलनि बायदि जाग्रा जाफिनदों आरोखि दा बे बेलायावहाय नैबे आइ वान्ट टु बि एलाइभ बेवहाय आङो बे ड्राग्स एडिक्टेड जानाय गथ'नि बिमा बिफाजों रायज्लायनानै मोनथिबाय हयथ' जायफ्रा बे सावथुनखौ नायदों हयथ' बिथांमोनाबो मिथिदों जे हामनानै फैयो खिन्थु हामनानै फैनायनि उनावबो जोथोन लानांगौ जायो थ' बिसोरो ओरैबायदि खालामदों माने न'आव फैखांनायनि उनाव गावनि आगोलनि लोगोफोरखौनो जिहेथु लोगो मोनफिनो
ज' गावनि आगोलनि लोगोफोर जायफोरा माने ड्राग्स जायो बिसोरथ' जाबायानो दंना दा बिसोरजों लोगो जाहैफिनो सोलायनाया बेल'सो सोलायदों गाबोन एसे उनावहाय बे जाग्रा जालांफिनो आरोखि ओंखायनो बिसोरो मा खालामदोंमोन कमप्लिटलि बे गथ'खौ माने बिसोरजों डिसकानेक्ट खालामदों नामा एकदमबारे बिसोरनो मबाइलबो होआखै आरो बेखौ न'निफ्राय ओंखारनो होआखै बेस्ट'आव दोनबाय थादों जिहेथु बिफाया बिजनेस मावो बिजनेसाव बिफाया गावजों लाफाबाय थादों रावजोंबो बेखौ माने कमिउनिकेट खालामनो हायो गावनि लोगोफोरजों न'आवनो दोनबाय थादों बेनिफ्राय बेनो माने हाबाबो होनानै होदों आरोखि हाबा होनायनि उनावहाय मोनसे गथ' मोनबाय संसारनि मायाव हाबबाय दा उनाव लासै लासै बिफानि माबाखौबो बिजनेसखौबो एसे सामलायग्रा जालांबाय थ' बेबायदिनो बे माने कमप्लिटलि बिनिफ्राय रिकभार जानो हादों आरोखि दा ओंखायनो बिनिफ्राय जों बुजिनो हायो जे जों रिहाब सेन्टाराव दोनोब्लानो थारमाने हामा आरोखि हामो खिन्थु बिनिफ्राय लाबोखांनायनि उनावबो जोंहा माखासे जोथोन लानांगौ दङ दा बेखिनिखौ खालामोबाथाय जोङो बे माबाखौ बेनिफ्राय जोङो रिकभार जानो हायो थ' बेखिनि मेसेजखौ जाहाथे जोंनि गार्जेनफ्रा मोननो हाथों बा जायफ्रा बेबायदि जादों जाहाथे बिसोरो बुजिनो हाथों मिथिनो हाथों बे थांखियैनो आङो बे सावथुनखौ खालामनाय जादोंमोन आरो बे सावथुनखौ खालामखांनायनि उनावहाय गोबां माने बिमा बिफाफ्रा गार्जेनफ्रा आंनो फन खालामदों आरोखि फन खालामनानै जे बबे जायगायाव थांदोंमोन बहाव मादोंमोन जाहोनाबो बेबायदि दं दा बेफोर खोथाखौ माने बुंहरनाय जादों आरोखि स' बिसोरनो आङो फन नाम्बार हरदों आरो बेनिफ्राय बैसोर गार्जेननि कन्टेक्ट नाम्बारखौबो हरदों बिसोरजों रायलाय मोजाङै जे बिसोर माबोरै जाय जोथोन लानानै बे गथ'खौ रिकभार खालामनो हाखो नोंथांमोनहाबो माबा मोजाङै बुजिनो हागोन थ' बेबायदिनो आङो सानदों आरोखि दा बेनि उनावहाय आं बेखौनो सानदों निस्सय बे सावथुननि गेजेरजों माबा मोनसे समाजनो होनो हादों थ' आं सानगोन बे सावथुना जाहाथे गांसे बिजाब जानानै थायो आरो आंनि थांखियाबो बेनो आं बेखायनो बुंनाया जों सावथुनखौ गांसे बिजाब महरैबो जों सोरजिनो हायो आरो सावथुनखौ जोङो गांसे बिजाब महरैबो फरायनो हायो थ' बेबायदिनो फैला MCLA दा बेवहाय जोंथ' मिथिखागौ बयबो दिनैनि दिनावहाय जोंनो माने गोबां माने पलिटिकेल एवारनेसनि गोनांथि जादों जोंनि रायजो राजायानो होन जोंनि दैदेनगिरिफोरानो होन दिनै जोङो माने राजनितिखौ थारमाने सिरियास लालिया रायजो राजायाल' नङा आं गासै रायजो राजाखौबो होननानै बुङाखै गोबां रायजो राजाया सिरियास लालिया आरो जोंनि गोबां दैदेनगिरिफोराबो बे पलिटिक्सखौ सिरियास लालिया आरोखि स' ओंखायनो मा जोंनि गोबां मानसिफ्रा गोबां समावहाय जोंनि भटार्सफ्रा बा सादारन रायजो राजाफ्रा जे माने आं मा मोनदों बे कुइसना फैयो आरोखि आङो मा मोनदों भट होनानै मा जानो नोंसोरखौ सापर्ट होनानै मा जानो बे सानस्रिया फैदों खारन जोंनाव माने जों दिनै राजनितिखौ सिरियास हिसाबै लालिया आरो दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रानो गोबां दैदेनगिरिफ्रानो गासिखौबो बुङाखै माखासे दैदेनगिरिफ्राबो नैबे खोथाखौ सिन्था खालामो हमना ला मोनसे लामा मावनांगौ लामा मावनानै मा जागोन बे लामाखौ मावनानै मा जागोन आंहा मा बेनिफिट थ' जोंनि सानस्रिफ्रा बेबायदि आरोखि दा ओंखायनो आं बुंदों पलिटिक्सखौ लानानै सिरियास नङा दा ओंखायनो राजनितिकआ गाज्रि नङा खिन्थु राजनितिकनिखौ जाय दैदेनदों बा नों आंहासो गाज्रि आरोखि मानसियासो गाज्रि राजनितिया खुनुदिन गाज्रि नङा दा बेयो मोनसे जोंनि हादोरखौ जौगाहोनाय समाजखौ जौगाहोनाय ओनसोलखौ जौगाहोनायनि मोनसे सिस्टेम स' बे सिस्टेमाव थानानै जुदि साफ्रोमबो दैदेनगिरिया बा साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मोजाङै जुदि सिरियासलि बेखौ लानानै जुदि जोङो राजखान्थिखौ जुदि खालामोब्ला बा राजखान्थिखौ जुदि जोङो सापर्ट होयोब्ला बे मालाबाबो गाज्रि जानो हाया थ' बेखायनो रायजो राजाफ्रा माबाफोर माने एवारनेस मोनगोन नामा बे सावथुनखौ नायनानै माबाफोर बुजिनो हागोन नामा बे थांखिजों आं बे फैला MCLA सावथुनखौ खालामनाय जादोंमोन दा जोंनि दैदेनगिरिफोर रायजो राजाफ्रा बेसेबां मा बुजिनो हादों आं बेखौ मिथिला नोंथांनिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे फैला MCLA जिहेतु नोंथाङा दिहुनबाय बेवहाय राजखान्थियारि माबाफोर नोंथांनाव खैफोद फैदों नामा बे दिहुननायखौ लानानै राजखान्थियारि जाय बिथांमोना आथिखालाव सोरखार खालामदों आरो थांनाय समाव जाखिनि सोरखार सालायलांदों बिथांमोननिफ्राय माबाफोर नोंथांनाव बेफोरबायदि फैदोंमोन नामा बेफोरबायदि जेबो फैयाखै मालाबा ओरैनो खोनालाबायदों
चेयारमेनफोरा बिराद माबा दोंनो लाजि मोनदोंनो होनना चेयारमेनफोरा माने साफा सानैफ्रा आरो थ' ओंखायनो आं बुंदों मोनसे सावथुनाव हमनानै ला जोङो बलिउडनि सावथुनानो टलिउडनि सावथुनानो होन नंगौ मालाबा समाव सासे मिनिस्टारखौबो सेन्देला लायो स' मिनिस्टार बियो खिन्थु बे भेलेन्सो दा बेनि ओंथिया बे नङा जे साफ्रोमबो मिनिस्टारा गाज्रि होमबा जेसेबां मिनिस्टार दङ गाज्रि मोननांगौमोन बे सावथुनखौ बा सावथुन खालामग्राखौ स' हमना ला बेयाव चेयारमेननि मोनसे केरेक्टार होनाय जादों दा बिनि ओंथिया बे नङा जे चेयारमेनफ्रा बेबायदि साफ्रोमबो चेयारमेनफ्रा बेबायदि नङा बेखौ होननो थाखाय चेयारमेनफोरानो बेबायदि होननो थाखाय खिन्थु सावथुनाव थानाय चेयारमेननि केरेक्टारखौ जाय लादों आं बेखौसो होनाय जादों थ' सोरबा सासे सानैया साननो हागौ आं खोनादों थ' बिनिफ्राय जेबो माने पलिटिकेल जेबो माबा फैयाखै नोंथांनिफ्राय आं फिन मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु निसानि बाथ्राखौ जों सावरायबाय थादोंमोन जिहेतु ड्राग्स एडिक्टेड जानायनि सायाव सावरायदोंमोन दा जाय बिथांमोना अलरेडि बिथांमोना ड्राग्स लानानै थामहिनबा एडिक्टेड जानानै बिथांमोना दङ दा बेखौ माबायदि राहाजों जोङो उदां मोनसे लाबोनो हानाय बा जोंनि बिटिआर ओनसोलखौ बा सारा आसामबासिफोरखौ जों बेनिफ्राय उदां खालामनो हानाय माबाफोर ओरैहाय लामा नोंथाङा बोसोनफोर होगोन नामा प्रिभेन्सन इज बेटार देन किउर होननाय खोथा दङ स' जोङो बेमारखौ जाहोनानै बे बेमारखौ फाहामनायनिख्रुइ होबथानाया साबसिन आरोखि थ' बे बेलायाव जोंहा गोबां जोंनि बिमा बिफाफ्रा दायथ' थागोन बिबान दङ बेनि अनगायै जोंनि समाजाबो बिबान दङ दा जोंनि गथ'फ्रा जे दिनैनि दिनावहाय दहाय बुंनायजोंनो सोमोन्दो थालांसिगोन बे बुंनाय खोथाफ्रा जोंनि गथ'फ्रा जे दिनैनि दिनाव जोंनि फिसाफ्रा जे थाब गाज्रि जायो देट मिन्स जे दिनै गाज्रि जानाय होनबाथाय जोङो सिद्दायैनो थारमाने बे निसा जाथियाव नुहैयो आरोखि सोरबा गान्जा सोबो सोरबा देनद्राय जायो सोरबा जौ लोंनानै गोलैनानै थायो हौवासायानो होन हिनजावसायानो होन मालाबा ससियेल मिडियाफ्रावबो नुयो माने खोब माने लाजिथाव माखासे आरो दुखु नांथाव आरोखि बे जोंनि हारिनि थाखाय दा आं दहाय जे बुंबाय जोंनि गथ'फ्रा दिनैनि दिनाव ना लाजिनाय दङ ना गिनाय दङ ना गावनि फिउचारखौ लानानै माबा मोनसे साननाय दङ दा बे बेलायाव जोंनि बिमा बिफाया बांसिन दायथ' थागोन दा आं बेखिनियावनो बुंगोन माखासे बिमा बिफाफोर दङ आं गासिखौबो होननो नागिराखै माखासे बिमा बिफाफोर दिनैनि दिनावथ' जों ससियेल मिडियायाव नुयो बिमाफोरखौनो ओरैबायदि बिमा दङ ओरैबायदि माने कन्टेन्ट लाबोयो जाय कन्टेन्टफ्रा नायथावा ओरैबायदि सोदोब बाहायो ससियेल मिडियायाव माने जाय बुस्थुखौ थारमाने खोनासंथावा थ' बेबायदि बिमानि फिसाया माबायदि जाहैगोन मालाबा सानफ्लाङो आरोखि गाज्रि मोननो नाङा नोंथांमोना जायफोरा बेबायदि रिल्स बानायो जायफोरा बेबायदि भिडिअ बानायो आं खोथाखौ बुंदों आरोखि स' नोंथाङानो जुदि बेबायदि मोनसे गाज्रि कन्टेन्ट जायफोरखौ जों नायनोनो हाया जायफोरखौ जों खोनासंनोनो हाया बेबायदि खालामदोंब्ला बिसोरनि फिसाया माबायदि जागोन बिसोरनि फिसाया सोरखौ लाजिनो बिमायानो गावनि बिहावखौ लाजियाखै बिमायानो गावनि बिफाखौ लाजियाखै स' नोंनि फिसाया नोंखौ मानो लाजिनो थ' बियो मोनसे आं सानदोङो बिनिनो मोनसे फिथाइ दिनैनि दिनाव जे जों नुदों दाखालि आङो ससियेल मिडियायाव मोनसे मेथाइ नुदों बेखौ हाग्रा बारियाव मोख्राफ्राबो रोजाबा बेबायदि सोदोब बाहायनानै हाग्रा बारियाव जुनादफ्राबो बेबायदि मेथाइ रोजाबा बेबायदि सोदोबखौ बाहायनानै उन्दै गथ'फोर क्लास 8, 9, 10 जागोन खोब मेक्सिमाम स' बेफोरो मानिफ्राय जादों थ' बेखौ नोजोर होयोब्ला जों नुबाय बेवहाय जोंनि बिमा बिफानि माखासे दाय दङ गोरोन्थि दङ स' जोंनि फिसाफ्रा माबोरै बेबायदि जाहैखो बेथ' खेबसेनो जायाखै बेथ' हरखाबै जायाखै बियो लासै जालांबाय थादों दा ओंखायनो आङो बुंगोन जोंनि बिमा बिफाफ्रा जुदि गावबा गावनि गथ'खौ मोजाङै जुदि जोथोन लायोब्ला स' हमना ला नोंथाङाथ' दिनैनि दिनाव गाज्रि मानसि जायाखै आंबोथ' जायाखै नङा होमबा जोंबोथ' जागौमोन नोंथाङाबोथ' जानो हागौमोन ना खिन्थु जों जायाखै खारन जोंखौ बिमा बिफाया जाम्बा जाम्बिब्लाबो माने बै समावहाय मोजां जोथोन लादोंमोन आरोखि खिन्थु दिनैनि दिनाव जोंनि बिमा बिफाया जोथोननि मुङाव फिसाफोरनो बिस होबाय दं आरोखि अननायाबो बारा थ' जा बिदों बेखौनो होदों गथ'आ जा बुंदों बेखौनो मानिदों गथ'आ जि बुङो बेखौसो मानियो माने सोंथि होननाय गैला माबा गैया बेयाव गथ'आ जि बुङो बेखौसो मानियो मालाबा ओरैबो फैयो जों रायलायनो जेनेबा जोङो सासे गथ'आ हमनानै ला 80% मोनबाय थ' बिनि न'खराव थांनानै जोङो एसे रायलायहैयो बबाव फोरोंनो नागिरदों
मा स्ट्रिमाव फोरोंनो नागिरदों बेफोरखौ रायलायहैयो अब्ला गथ'आ मा बुङो बेनो जासिगोन गथ'आ मालाबा ओरैबायदि जायो आं आमुगावसो फरायगोन अब्ला जोङो मिथियो बे कलेजआथ' खोब मोजां नङा बेयाव फरायनाय गथ'फ्रा खोब मोजां नङा ओरैनि बहुत माबा दङ थ' बेयाव फरायाबा मोजां जायो नामा आमुगाव फोरोंहैबा मोजांसिन जायो थ' बे जोंनि बुंनायखौ लाला खिन्थु बे गथ'आ जा बुङो जायो उनावहाय मा जाबाय बोसोरसे जास्लाबियावनो बे गथ'आ बै गाज्रि गथ'फोरखौ लोगो मोननानै बेबो माने ड्राग्स एडिक्टआनो जानानै फैबाय जोंनि खाथियावनो कलेज दङ बिनि माखासे फोरमानफोर दङ थ' बिनि अनगायैबो जोंहा समाजाव माखासे दायित्व थागोन जोंनि जिथु समाज जोङो गथ'फोरनो एखनब्ला समाव जोंखौनो बेबायदि गाज्रि खामानि मावनायनि बा एन्टि ससियेल एक्टिभिटिसजों लोब्बा लाखिनायनि जोंनो प्लेटफर्म होबोबाय थादों दा दिनैनि दिनाव फुजा बोथोर गोबां जायगायाव दुर्गा फुजा जादों गोबां जायगायाव लक्ष्मी फुजा जादों बे दुर्गा फुजानि सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ ओनसोलनि साफा साफा ससियेल वर्कार सोरबा मास्टारा जादों सोरबा प्रफेसारा जादों बा गावखौनो माने सासे आं ससियेल वर्कार होननानै बुंना लाग्रायानो जादों दा बिथांमोननो हयथ' गोबां जायगायाव माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिस प्रटेक्सन कमिटि आफादफोर दानाय दङ बा दुलाराय बर' फरायसा आफादफ्रा थांनानै बैसोरखौ बुंहैदों जे नोंथांमोना फुजाखौ 10 दिन लाखिनो नाङा खम खालाम खिन्थु बेवहाय मा डिबेट जादों नांलायदों बा मानियाखै आरोखि 99% रावबो दिनैनि दिनावहाय जायफ्रा फुजा मेला खुंदों बे कमिटिफ्रा रावबो बिसोरनि बुंहैनायखौ मानियाखै दानिया बे फुजा मेलायाव मा जायो जोंथ' नायबा नुबाय बेयाव जौनि दखान जायो जुवानि दखान जायो आरो जोंनि गोबां लाइमोनफ्रा मा खालामो फुजा मेलानिल' असिला लानानै दै फुजा मेलानिल' असिला लानानै उन्दै उन्दै गथ'फोर क्लास 8, 9, 10 आव फरायनाय गथ'फोर बिसोर फुजा मेलानि खाथि खाला बहाबा दुब्लिबारियाव बहाबा लामा खनायावसो थानानै बिसोर मा जौ लोंबाय थादों सिगारेट सोबबाय थादों गान्जा सोबबाय थादों बेयावनो गोलैनानै थादों अखानायै भिडिअबो ओंखारदों स' होमबा बे फुजा मेलाखौ जोंनो मानो नांगौ आरो जायफ्रा गावसोरखौनो मास्टार होननानै लादों जायफ्रा गावसोरखौनो प्रफेसार होननानै लानानै जायफ्रा गावसोरखौनो साफा साफा ससियेल वर्कार ओनसोलनि लिडार दैदेनगिरि होननानै लानानै बेबायदि मानसिफ्रा दिनै 10-15 दिन फुजा खुंनानै जोंनि बेबायदि गथ'फोरखौ बेबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसजों लोब्बा जानांगौ थाखाय मोनसे प्लेटफर्म होदों फुजानि मुङाव बिसोरो फैयो खिन्थु फुजासिम मोनहैया आं गासिखौबो होनाखै जायफोरा माने बेबायदि मास्टार प्रफेसार जायफोरा ससियेल वर्कारफ्रा बेबायदि माने फुजाखौ दैदेनगिरि जानाफोर दङ आं बिथांमोनखौ बुंदों आरोखि स' होमबा जोंहा समाजाबो दायित्व दङ दिनै जोङो जोंनि गथ'फोरखौल' गाज्रि जाबाय जौ फाग्ला जाबाय ड्राग्स एडिक्ट जाबाय बेबायदिथ' होमबा जानाय नङा होमबाथ' जोंहाबो दायित्व दङ बे माखासे बे दटफोरा जेब्ला कानेक्ट जागोन अब्लासो जोङो जोंनि गथ'फोरखौ मोजां खालामनो हागोन जोंहा समाजाबो दायित्व थाबाय जाहाथे जोङो बे प्लेटफर्मखौ गथ'फोरनो होआ बिमा बिफायाबो दायित्व थाबाय जाहाथे गथ'फ्रा बेबायदि थांनायनि खुनु लामा मोना बेखिनि जोथोन बिमा बिफाया लानांबाय आरो गथ'फ्रा बेखिनि खोथाखौ बुजिनो हानाय जानांगोन आरो बुजिहोनांगौनि थाखाय आं बेखायनो होननाया साफ्रोमबो जुदि एसे बयबो दायित्व लायोबा बे गथ'फ्रा गाज्रि लामाथिं थांनाय नङा आं मिन्थिगोन नोंथांनिफ्राय मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन जे नैबे बेलायावनो जे ड्राग्सनि बेलायावनो थामहिनबा निसा जानाय लाइमोनफोरनि सायावनो एसे सावरायबावनो थाखाय आखायाव लादों दा बेवहाय जों नुनो मोनो जे बेनि थाखायबो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दं बर' ससाइटिया जों खामानि मावनायखौ नुनो मोनदों नाथाय बबेबा नङा बबेबा मोनसे बिथिङाव फेलें जादों नामा जे जिहेथु जों नुनो मोनो सासे नोङो लाइमोनखौ सासे सांग्रां नोगोरारिफोरा जुदि बाथ्रा बुङोब्ला एबसुआ बाथ्रा बुङोब्ला बेखौ बादा होनो हानाय मोनसे थासारियाव दा गैला बबेबा मोनसे जाथायाव जादोंब्ला बेखौ नोङो बुंहैनो हानाय सासे सुबुङाबो बेखौ टारगेट खालामनानै बुंनो हाला दा बेफोरबायदि थासारि जादों अब्ला बर'नि ससाइटिया माबायदि दावखोलांगोन जेरै बबेबा मोनसे जायगायाव नोंथाङा एसे आगोलाव बुंबाय जौ लोंनानै मोनसे जायगायाव गोग्लैना थायो होननानै नोंथाङा बुंबाय दा बैफोर थासारिफोरखौबो नायनानै थाङो खिन्थु रावबो बाथ्रा बुंनो हानाय मोनसे गोहोआव गैला माबायदि जानांगौ बिदियाव आं जेब्ला उन्दै सममोन बे समावहाय आंनि गामियाव आं नुदोंमोन सोरबा सासे मानसिया जुदि ओंखाम जाखांनानै गय जानो लुगैनानै सोरनिबा बारियाव गय थाइसे हाननानै जाहैब्लाबो बेखौ अखानायै गामियाव मिटिं खालामनाय बिजिरनाय बेबायदिनो सोरनिबा दाउ खावनायानो होन सोरनिबा बोरमा खावनायानो होन माबा मोनसे खावनायानो होन
गामियाव बेखौ अखानायै बिजिरोमोन बिजिरनानै बेखौ साजा होयोमोन आरो जुदि दाया खोब गिदिरबाथाय बेखौ वार्निं होनानै दोनोमोन सेकेन्ड टाइम जुदि नोङो बेबायदि खामानि मावोब्ला नोंखौ गामिनिफ्राय होखारनाय जागोन बा बैकट खालामनाय जागोन थ' बेबायदि जोङो आयेन गामिफ्राव बेबायदि नुदोंमोन आरो बेबायदिनो बै समावहाय गोबां बैकटबो खालामनानै दोनदोंमोन गोबां मानसिफोरखौ साजाबो होदोंमोन खिन्थु दिनैनि दिनाव नुबाय बे सामाजिक बेबायदि मोनसे माबाया बन्धना जोंनि गेजेराव गैलिया लासै लासै गोमालांबाय थ' जों जे दिनै नुनो मोनो माने सोरबा सिख्लानि गाज्रि भिडिअ भाइरेल जादों येस नुदों नायदों दाना बे गामियाव बे आइजोखौ बे हिन्जावसाखौ माबोरै दोनखो नङा होमबा थ' बिनि सायाव जेबो बिजिरनाय गैया रावबो जेबो बुंनाय गैया बिजिरनाय गैयाबा रावबो जेबो बुंनायानो गैयाब्ला स' मानो मानिनो बा बे खामानिखौ बियो मानो गारनो दा ओंखायनो दा जोंनि गामिफ्राव नैबे थासारिया फैफिननो गोनांब्ला जोङो गामिनि माखासे दैदेनगिरिफोर गामिनि माखासे गोरों मानसिफोर जायफ्रा गामि दैदेनगासिनो दं बिसोरनि सायाव फोथायनाय आरो मानिनाया थानो नांगोन खिन्थु दिनै जोंनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव फोथायलायनाय आरो मानिलायनाया गैलिया फोथायलायनाय मानिलायनाय बे बुस्थुआ गैयिनि थाखाय दिनैनि दिनाव जों रावखौबो जेबो बुंनो हाला आरो आंनि बुंनायखौबो रावबो खोनासंलिया बरन्स' एखनबा मा जायो नैबे मोनसे ओरैबायदि गाज्रि मोनसे माबा हाबनानै दं जोंनियाव दे जोंनियाव गामि खनायाव थानाय सासे खामला हाजिरा मावनानै जानाय नैबे मानसिनियावबो पलिटिक्सनि एम्फौआ हाबनानै दङ दा ओंखायनो मा जाबाय माखासे माने पलिटिकेल माबा जायफोरा माबा स्कप नागिरग्रा बिसोरो एखनबा समाव बेबायदिखौबो सरजाबनानै पलिटिकेलाइज खालामलाङो थ' बेबायदि जानायनि थाखाय मा जाबाय जों गोबां समाव नुबाय जे रावबो रावनिबो खोथाखौ मानिलिया नों मोजां बुंदों गाज्रि बुंदों जों माने जेबो सोमोन्दो गैला आरोखि दा ओंखायनो बे बुस्थुखौ जुदि जोङो होबथानो गोनांब्ला समाजनिफ्राय बेखौ फोजोबनो गोनांबा दा गिबियावनो गोदो गोदायनिफ्राय जोंनियाव सोलिबोनाय माखासे गामियावनो मोनसे समाज दानानै गामियावनो माखासे कनस्टिटिउसन दानानै सोरबा गोरोन्थि मावनायखौ बिजिरलायनाय फोसाबनो नाजालायनाय बे बुस्थुआ थानो नांगोन आरोखि दिनैनि दिनाव कमप्लिटलि बे बुस्थुआ जोंनिफ्राय जोबलांबाय आरो जोबलांनायनि थाखायनो आङो नैबेखौ बुंगोन दिनै गाज्रि खामानि मावनोबो गिलिया दाय मावनोबो गिलिया खारन दाय मावनायखौबो रावबो जेबो बुंलिया आरो बुङोब्लाबो आं एखौ मानियाब्लाबो नों आंखौ जेबो बुंनो हाला दिनै बेबायदि जादों आरोखि दा बेखायनो जोङो साफ्रोमबो सुबुङा जुदि सांग्राङै बेखौ फोजोबनो थाखाय सांग्राङै जुदि माबा मोनसे मावोब्ला माबा मोनसे बिहोमा होलाय लायोबा निस्सय जोङो बेखौ माने फोजोबनो हागोन नोंथांनिफ्राय मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन जिहेते नैबे बेलायाव जाय ड्राग्स एडिक्टेड अलरेडि बियो जाखांबाय बा जाबाय दङ दा कारेन्ट टाइमाव बे सोलिबाय दङ ड्राग्स लाबाय दङ दा बेखौ रिकभारि खालामनो थाखाय माबायदि जों खामानि मावनाया गोनांथि दङ सांग्रां नैबे दिथागिरिफोरा माबायदि बिहोमा लानाया मोजां आं दहाय बुंनायावनो आइ वान्ट टु बि एलाइभ दा बेवहाय माखासे माबानिखौ बुंलांबाय आं स्ट'रिखौ थ' बेबायदि खालामब्लानो दिनै जायफ्रा दा एडिक्टेड जानानै दङ थ' बिसोरखौ माने फाहामनो हागोन आरो बे खिन्थु मोनसे बिराद गिदिर बेमार आरोखि आरो सन्देरग्रा बेरामबो बियो मोनसे सन्देरग्रा बेरामबो आरो बेखौ फाहामनाया माने आं जेखिनिसिम मोनथिगौ बियो गोरलै नङा खिन्थु जायफ्रा दिनैनि दिनावहाय ड्राग्स एडिक्टेड जाबाय बा गाज्रि लामाथिं थांबाय नट अनलि ड्राग्स एडिक्टेडखौ होनना बुङो जायफ्रा गावनि गुबै ट्रेकनिफ्राय दोरदनानै बबेबा मोनसे गाज्रि लामाथिं थांबाय आं बिथांमोनखौबो बुंगोन जोङो 100% नोङो मोजांथिं फैफिननो हायो खारन नोङो गोसो जानानैसो गाज्रि लामाथिं दिंरायखादों नोङो थांबायानो दंमोन मोनसे फाक्कानि लामाजों थाङै नों नुबाय नोंनि लेफ्टखैजाय मोनसे थांनाय लामा दं खिन्थु बे थांनाय लामाया हाब्रु दैब्रु हाखर हाला दङ थ' बेखौ नुनानैनो नोङो जुथा खुलिनानै बे लामाजों थांबाय थादों थ' नों थांनाय लामाजों हाखर हाला हाब्रु दैब्रु बे लामाजों नों थांबाय थादों नों माने मेंनायाबो बारा जादों हाद्रि हाला हाब्रुबो नांदों थ' नों सिन्था खालामहैयोब्ला आं बे हाब्रु दैब्रु लामाजों थांलिया आं मोजां लामाखै थांफिनसै बे लामाखैजाय नों गिदिंनानै फैफिन नों गालांनाय मोजां लामाखौ मोनफिनदों थ' बेखायनो जायफोरा दिनैहाय
हमनानै ला गाज्रि लामाथिं थांबाय बिसोरो बे लामाथिंनिफ्राय गिदिंबोफिनोब्ला मोजां लामाखौ मोनफैफिनगोन। नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन सोलोंथाइ बिथिंखौ नोंथांनिफ्राय बा सोलोंथाइ बिथिंजों नोजोर लानानै बा रिलेटेड खालामनानै नोंथांनिफ्राय सोंथि मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु जों नुनो मोनदों जे आथिखालनि जे गार्जेनफोर बे गार्जेनफोरा बांसिन इंराजि मिडियामाव थामहिनबा इंलिश मिडियामाव बांसिन सोसनो दा बेहाय बर' बिजोंखौ लानानै बिथांमोना बा जाय बिथांमोना बेखौ आजावनानै लादों बा इंलिश मिडियामाव होदों बर' बिजोंखौ लानानै इयुन गैया नामा लाइमोनफोरा बा बे गथ'फोरा जे बर' बिजोंजों फरायनानै इयुनसिम गिदिर मानसि जानाय बा सासे दैदेनगिरि जानो हानाय मोनसे थासारि गैया नामा जायनि थाखायनो इंलिश मिडियाम होबाय थादों? आंथ' बुंगोन मोनसे समनिख्रुइ दायो एसे सोलायसिनबायसो होनना बुंगोन आङो। मोनसे समाव ओरैबायदि मोनसे रं कनसेप्ट दंमोन गोरोन्थि मोनसे सानस्रि दंमोन जोंनि गार्जेनफोरनियाव जाम्बायानो होन जाम्बियानो होन गोरोङानो होन थ' बर' बिजों फरायोबा माने गथ'आ गोरों जाया बे मोनसे कनसेप्टआ दंमोन आरोखि। खिन्थु दिनै फैयै फैयै आं बेखौ खमायलांनायसो नुदों आरोखि। खारन बर' बिजों फरायनानै दिनै डक्टर इन्जिनियार ACS नङा होमबा बेबायदि अफिसार जानाय गेदेर गेदेर साख्रि लानायनि माखासे बिदिन्थि दंसै एगजामपोल दंसै। आंनि बेलायाव आं एगजामपोल होयोब्ला ओरैजा बुंगोन थ' जोंहाबो जिहेतु प्राइभेट स्कुल दङ बर' बिजोंनि आं गिबियाव जोंहा सिजौ एकाडेमि दंमोन सिजौ एकाडेमिखौ गायसननाय समावहाय बे समावहाय गोबाङानो जोंखौ नुनानै मिनिदोंमोन 2002आव जों जेला गायसनदोंमोन बर' बिजोंनि प्राइभेट स्कुल माबायदि गोबां लेखा गोरों गोबां थाखा फैसा गोनां बिसोरो माने बे स्कुलखौ जोंखौ माने मेक्सिमाम आरोखि जोंखौ नेग्लेक्ट खालामदोंमोन गथ'फोरखौ बिहैबाबो जोंनो होआखैमोन आरोखि। खिन्थु जोंनियाव माखासे माने आबाद मावनानै जाग्रा जाम्बा जाम्बि गामिनिफोर बिसोरो बांसिनै बे स्कुलाव एडमिसनखौ होदोंमोन। बे माखासे फोरोंगिरिफोरबो होदों माखासे थुनलाइ आफादनि मानसिफ्राबो होदोंमोन खिन्थु मेक्सिमामानो माने होआखैसै आरोखि इंराजि मिडियामाव होदोंमोन। बेनिफ्राय उनावहाय बेबायदिनो 10 बोसोरनि उनावहाय रिजाल्टखौ नुबाय बर' बिजों फरायनानै जोंनि स्कुलनिफ्राय सिजौ एकाडेमिनिफ्राय ओरैबायदि मोनसे मोजां रिजाल्ट फैबाय बोसोरफ्रामबो मोजां माने स्टार डिस्टिंसन 15 जन 20 जन 25 जन 26 जन 30 जनहालागै फार्स्ट डिभिजन मोननायखौ नुनायनि उनावहाय थ' मानसिफोरनाव एसे सोलायनाय फैदों जोंनि जायगायाव। दा आं गुबुन जायगायावबो नुबाय जिहेतु इउएन एकाडेमि माखासे बाथौ आश्रमफोर दङ बेफोराव जिहेतु बर' बिजोङावनो मोजां रिजाल्ट खालामलांनायनि उनावहाय माने आं बेखौ सिगांनिख्रुइ खमायनायसो नुदों आरोखि। दा जोंनि जायगायावबो दिनैनि दिनावहाय बे समावथ' जों BSc फोरोंगिरि नागिरनानै मोनामोन BSc फोरोंगिरि नागिरनानै मोनामोन खिन्थु दिनै जोंनियाव बोसोरसेयाव 10-15 जन 20 जन गाहाम BSc पास जायो। बे साफ्रोमबो बर' बिजोङाव फरायनाय इंराजि बिजोंनिख्रुइ आं आंनि जायगानि खोथाखौल' बुंदों बेलेगखौ बुङाखै। इंराजि बिजोंनिख्रुइ बर' बिजों फरायनाय बांसिन BSc जों मोननो हायो दा आंनि जायगायाव। दा बेबायदि आरोखि दा बेनि ओंथियानो जाबाय मा होमबा जोङो बर' बिजों फरायनानै जों कुवालिटि इडुकेसन मोननो हादों। दा ओंखायनो नैबे जाबाय मिडियामा जाबाय मोनसे लामाल' बियो लेखा फरायनायनि मोनसे लामाल' आरोखि। बे इंराजि बिजोङानो होन बर' बिजोङानो होन एसामिस बिजोङानो होन आरोखि। दा बियो गावबागावनिसो थांखि गावबागावनिसो बाथ्रा नों मा सानदों नों मा खालामनो सानदों गावनि गथ'खौ बेनि सायाव सोनारगोन नों मा खालामनो सानदों गावनि गथ'खौ। खिन्थु गोबाङानो थारमाने फेलें जादों दे इंराजि बिजोङाव जि थांखि लानानै गथ'खौ फोरोंदों। आं थांखि लानाय सिमां नुनायखौ आं गाज्रि होननानै बुंनो नागिराखै। अके नोङो नोंनि गथ'खौ सासे SS अफिसार खालामनो नागिरदों सासे IAS अफिसार खालामनो नागिरदों IPS अफिसार खालामनो नागिरदों बा नोङो बेंगालरावसो फोरोंथिनो नागिरदों नोङो जों माबायावसो फरेनावसो नोंनि गथ'खौ फरायहरनो नागिरदों नङा होमबा निस्सय बे थांखिजों इंराजि बिजोङाव होदों जायफ्रा होदों आं साननानै लागोन आरोखि। आरो बेबायदि जायोब्ला मोजां जायो। खिन्थु मा जाबाय ग्रेजुवेट जाबाय गथ'आ ग्रेजुवेट जाखांनानै मा जाखो बियो मास्टारखौनो नागिरबाय दिनै मास्टारखौनो नागिरबाय आं नागिरनाबो होनना बुङाखै दिनैथ' मास्टारखौनो नागिरनांबाय। अब्लाथ' नोङो मास्टार जानांगौनि थाखाय जोंनि BTR ओनसोलाव बर' बिजों फरायोब्ला साबसिन जाया होमबा इंराजि बिजों फरायनायनिख्रुइ। खारन जोंनावथ' इंराजि बिजोंनि गभर्नमेन्ट स्कुल गैया
बर' बिजोंनिसो दङ बर' बिजों थ' नों बिटिआरआवनो जुदि साख्रि लानो नागिरदोंबा दिनैनि दिनाव नों मानो इंराजि बिजोङाव फोरोंनांगौनि गोनांथि दङ आं फोरोंनाङाबो होननानै बुङाखै खिन्थु जायहा फोरोंदों बे गिदिर थांखि थानो नांगोन आरोखि खिन्थु जोङो आंबो आंनि गथ'खौ बर' बिजोङाव फोरोंदों सानै दं आंहा सानैखौबो आं बर' बिजोङाव फोरोंदों खिन्थु आंबो आंनि गथ'खौ आं डक्टर खालामनायनि सिमां नुदों खिन्थु डक्टर खालामनांगौनि थाखाय इंराजि बिजोङाव जे फोरोंलायनांगौ आंथ' सानाखै मालाबाबो बे आंनि सायाव सोनारगोन गथ'नि सायाव सोनारगोन आं बेखायनो बुंगोन इंराजि बिजोङावथ' फोरोंना होननानै आं बुङाखै खिन्थु जायफ्रा गोरोन्थि सानस्रिजों बर' बिजों फरायोब्ला लेखा रोङा होननानै इंराजि बिजोङाव फोरोंदों बे सानस्रिखौ गारनांगौ नोंथांनिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे बर' माहारि बादखौ नोजोर बोनानै बर' हारिखौ बा बर' हारिनि जाखिनि सुबुंफोर दं दैदेनगिरिफोर दं बर' रायजो राजाफोर दङ सासे बर' हिसाबाव बा आं जेने बर' हिसाबाव माहारि बादखौ फोथांना लाखिनो थाखाय माबायदि जानाया गोनांथि दं होननानै नोंथाङा सानो बर' हारिया जेसेबां दिनसिम थागोन बर' हारिनि साफ्रोमबो सुबुङा बे माहारि बादखौ फोथांनानै लाखिनो थाखाय नाजागोन बा माहारियारि बादखौ फोथांना लाखिनो थाखाय गावबा गावनि दायित्वखौ पालन खालामदों बा खालामगोन होननानै आं सानो दा जोंनाव थुनलाइ आफाद दङ दुलाराय बर' फरायसा आफाद दं जोंहा बर' हारिमु आफाद दङ बे मोनफ्रोमबो आफादफोरा जोंनि बर'फोरनि माहारियारि बादखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय खामानि मावबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादा गामि गामि थांनानै रायजो राजाफोरजों रायज्लायहैबाय थादों बर' थुनलाइ आफादा रायज्लायबाय थादों बर' हारिमु आफादा बर' हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय बर' हारिमुखौ फेहेरनांगौनि थाखाय फोजौनांगौनि थाखाय खामानि मावबाय थादों थ' आङो सानदों बेफोर आफादफ्रा जेब्लासिम थागोन जोंनि बर'फोरनि जे माहारियारि बाद बियो जेब्लायबो थांनानै थागोन खिन्थु एखनब्ला समाव जुदि जोङो जोंनि बर' माहारियारि बादखौ जुदि जों पलिटिक्सजों जुदि सरजाबफायोब्ला निस्सय जोंनि गेजेराव माने माखासे बेले बेजेया सोमजिगोन आं सानहरो आरोखि दा जियानो जा जों जाथि हिसाबै थांनानै थानोबाथ' जोंनि मोनफ्रोमबो बिथिङा जेब्लायबो थांनानै थानांगोन हमथाना लाखिनो हानांगोन हारिमुनिफ्राय धोरोमनिफ्राय गाननाय जोमनायनिफ्राय जानाय लोंनायनिफ्राय मिडियामनिफ्राय थुनलाइनिफ्राय मोनफ्रोमबो बिथिंखौनो जोङो हमथाना लाखिनांगोन आरो बेखौ जोङो फोसावनो नांगोन जिहेतु जाफ्लेबाय थानाय समाजारि बिजोङाव गोसारनाय बे बाथ्राखौ नोंथांनाव सोंनो लुबैदों बेबो जिहेतु माहारि बादाव थामहिनबा जोंनि ससाइटियाव जे बे जों कन्टिनिउखौनो बुंनांगोन एज ए उइकआव सप्तायाव बा सानसे साननैनि गेजेरावनो जे समाजारि बिजोङाव जों नुनो मोनो जे बर' आइजो खारनाय गुबुनाव दैखारलांनाय सोरनिबा फिसा थाखानाय हिन्जाव गोमानाय दा बेफोर जोंनियावबो नैबे जोंनि निउस चेनेलावबो बेवहायबो गोबां बेफोरबायदिनो जोंनाव फैयो निउस दा बे बिथिङाव मानि थाखाय बे गले गले बेफोर जाबाय थादों बबेबा नङा बबेबा मोनसेयाव बर' हारिया बेजों लासिं सिं जानांदों नामा मा बुङो बे सायाव आं दहाय बुंदोंमोन जोंनि गामियाव समाजारि जि बन्धन जि माबा बेखौ मा होनना बुङो समाजनि जिथु माबा नेमखान्थि बे नेमखान्थिया गैया जालांदों आरो गैया जानायनि जाहोना बेनो दिनै गामिनि दैदेनगिरिखौ रावबो मानिला गामिनि सोरबा फोरोंगिरिखौ बे फोरोंगिरि होननानै बेनि सायाव मानिनाय गैला आरो फोथायनाय गैला थ' मोनसे समावहाय बेबायदि सोरबा आइजोआ अजोंबा खारदों खारनायाथ' खोब गिदिरबाव सोरबा माने आइजोआ माबा ओरै माबा एसे माबा खोनादों होनबा बेखौ बैकट खालामना दोनदों दा दिनै कमप्लिटलि बियो जोंनि समाजनिफ्राय गामियारि ओनसोलनिफ्राय गोमालांबाय आरोखि नाम्बार 1 दा बिनि थाखाय बेबायदि दाय मावनो बेबायदि गोरोन्थिखौ मावनो जों गिलिया नाम्बार 2 थारमाने आं लेक्सार होबाबो बुङो जोंनि मानसिफ्रा धोरोमनिफ्राय लासै लासै दोरोदलांबाय थादों स्पेसियेलि जोंनि लाइमोनफ्रा दिनै लाइमोन गाबोन बियो बिमा जागोन बिफा जागोन जाहैया होमबा बेनो बिफा जागोन गाबोन बिफा जाहैगोन थ' लासै लासै जोंनि धोरोमारि सान्थौ धोरोमारि सानस्रि धोरोमारि गियाना गैला जालांबाय थ' धोरोमारि सानस्रि धोरोमारि गियाना गैया माने बेखौ अगियान होननानै बुङो धोरोमनि ओंथियानो जाहैबाय गियान धोरोम फालिनानै जाय गियान मोननो हादों बेखौनो इसोरखौ मोननो हानाय होननानै बुंदों थ' जोंनि लाइमोनफ्रा जोंनि बिहामजोफ्रा
जोंनि बिफाफ्रा जुदि दिनैनि दिनावहाय जेबो जुदि धोरोमजोंनो जुदि सोमोन्दो लाखियाब्ला थ' बियो आवसारि जाखागोन बे मोनसे आवसारि जाखागोन दिनै बेनो जादों आरोखि दा ओंखायनो आं नैबेखौ बुंगोन थ' जोङो जेसेबां हायो जोंनि लाइमोनफोरखौ धोरोमजों जोङो सोमोन्दो लाखिहोनांगौ दा जोंहा दुलाराय बाथौ गौथुमाव दङ दुलाराय ब्रह्म धोरोम आफादावबो दङ लाइमोन आफाद बाथौआरि गौथुमावबो दङ लाइमोन आफाद बे लाइमोन आफाद बाथौ गौथुमनि गेजेरजों जों साफ्रोमबो लाइमोनफोरखौ जुदि बे बाथौजों बा बै ब्रह्मजों इसोर सिबिनायनि मुङाव जों जुदि सोमोन्दो लाखिहोनो हायोब्ला निस्सय बिसोरनियाव इसोरनि बे गियाना धोरोमनि मोनसे गियाना फैनाय लोगो लोगो बिसोर माने समाजनि जिथु बन्धन समाजनि जिथु सिमा बे सिमाखौ माने बारनो गिगोन आरोखि दा ओंखायनो जोंनाव दिनै धोरोमजोंबो सोमोन्दो गैला दिनै गोबां लाइमोनफ्रा गोबां आइजोफ्रा बेबायदिनो गामियावबो बेबायदि नेमखान्थि गैला नोंनि हिन्जावा सोरजों खारदों जोंहालाय मा गोदों गोलैदों आं सोरनि हिन्जावखौ लाना खारबोदों बेजोंलाय जोंहालाय मा सोमोन्दो दं नङा होमबा दिनै बेबायदि जादों दा बे बुस्थुआ जोंनिफ्राय जोबनांगोन जोङो जोंनि गामिफ्राव बेबायदि नेमखान्थिफोरखौ दानानै लाफिननो हानांगोन आरो जोङो जेसेबां हायो उन्दैनिफ्रायनो जुदि सोरबा बिमा बिफा दङब्ला होनबाय उन्दैनिफ्रायनो बै गथ'फोरखौ धोरोमारि सानस्रि धोरोमनि गियानफोरखौ होनो नाजानांगोन अब्लासो बे लासै लासै जोबलांगोन थ' आरो बिनि अनगायैबो दिनै जोंनि जिहेथु माने लाक्जारियास माने मेटेरियेलिस्टिक जिथु सानस्रि आध्यात्मिक स्पिरिचुवेल बे सानस्रिनि उनख्रुइ बांसिन जोंना लाक्जारियास मोनसे जिथु गोसो साननाय बे मेलेम ब्रेन बेबो जोंखौ माने बेबायदि लामाथिं थांनो बायध' खालामदों आंथ' दिनैनि दिनाव होनबाय सासे लाइमोना दे गावनि फिसायखौ गारनानै खारदों बिनि गुदिखौ नागिरोब्ला खालि नैबेल' थ' बियो एसे माने गावनिख्रुइ माने फिसायनिख्रुइ एसे माबासिनाव जाय माने गारियाव थिखांनानै फिदिंनो हायो जायहा थाखा फैसा दं जाय माने ओरै गोदान बोथोरनि बैसागोनि मागोनि ओरै बेरायहैनो लाङो जायनाखि मास मोनसेयाव 5,000 6,000 थाखा बिउटि पार्लाराव थांनायनि फैसा हरनो हायो थ' बेबायदि फिसाय नागिरनानै थांदों ओरै साइसखौ नुयो आरोखि नायोबाथाय मेक्सिमामखौनो आरोखि मेक्सिमामखौनो आरो बिनि अनगायैबो मा नुबावो दानिया सिख्लासा गथ'खौबो सासे हिन्जाव गोनांखा हौवाजों खारफालांनाय नुयो दा बिनि आन्दायावबो बेनो दङ एखेयानो लाक्जारियास जोंनि साननाय हनायफ्रा माने गारि गंसे नांगौ बिल्डिं नांगौ ज' देलायनो थाखा फैसा नांगौ ओरै बेरायनो नांगौ जायनि थाखाय जोङो माबाखौबो सिख्लासा हिन्जावफोरखौबो गासिखौबो बुङाखै आरोखि जायफ्रा थांबाय बैसोरबो बे सानस्रिजोंनो बोरायब्लाबो थाखा फैसाखौनो नोजोर होनानै थांनाय बायदि नुहुरो आरोखि थ' ओंखायनो नैबे मोनफ्रोमबो बिथिंखौ जुदि फोजोबनो गोनांबा सासे सिख्लासा गथ'आ सासे गथ' गथाय थाखानाय हौवाजों जे खारफालांबाय थ' बिनि सायाव गामियाव मा बिजिरखो जेबो बिजिराखै नों नायबाथाय नुगोन जेबो बिजिराखै गामियाव बेथ' हिन्जावा FIR होनानै दोनदों खोमा खिन्थु समाज हिसाबै गामि हिसाबै बिनि सायाव जेबो बिजिरनाय राहा गैया थ' समाजखौनो गिलाब्ला दा ओंखायनो बेफोर खामानिफोरखौ जोङो मावो आरोखि दानिया आंनि नोजोराव दा बेफोरखौ फोजोबनो गोनांबा जोंनि समाजखान्थिया थिग जानो नांगोन नोंथांखौ गुबुन गुबुन समाव जोङो जिहेथु मेल मिटिं खुंनाय नुदों ओनसोलावबो नोंथाङा खालामबाय थायो गुबुन गुबुन जायगाफोर BTRनि गंफ्रोमबो जायगायाव नोंथाङा थाङि गैला जों बुंनांगोन जों नुनो मोनबाय थादों नोंथाङा थांबाय थादों फैगौ 2025आव नोंथांखौ सासे बिजाथि महराव मोनगोन नामा जिहेथु बुंबाय थायो जेने नोंथाङा बे नोंथांनि जे बियाबाव नोंथाङा टिकेट लुबैदों होननानै थारैनो फैबाय थानाय समाव नुनो मोनगोन नामा रायजो राजाफोरा नोंथांखौ नैबे सिबिथायाव बा राजखान्थियारि बिथिंजों रायजो राजाफोरखौ सिबिनायाव नोंथांखौ मोननो हागोन नामा नो कमेन्ट बे बेलायाव नोंथाङा जेबो बुंथ'आ जोबथायाव नोंथांनिफ्राय आसा थिदों नोंथाङा जुदि राजखान्थियारि बिथिङाव जुदि फैयोब्ला नोंथांनि जे मोजांखौ जों हास्थायगोन नैबे समाव आं नोंथांनिफ्राय जोबथायाव मिथिनो थाखाय आखायाव लागोन जे नैबे
रायजो राजाजों लोगोसेनो जाय गारजेनफोर दङ आरो फरायसाफोर दङ आरो समाजनि गोबां दैदेनगिरिफोर दङ दा बेफोरनि सायाव जोबथे माबाफोर बुंगोन नामा? आं बेखौनो बुंगोन नोंथाङा दिनै जि टपिक्सखौ लानानै आंजों रायलायबाय जोंनि समाजनि लाइमोनफोरनि खोथाखौनो बांसिन जिहेथु जों रायलायबाय स' जिहेथु जोङो बयबो बर' हारिनि मानसि आरो साफ्रोमबो बर' हारियानो साफ्रोमबो बर' सुबुङानो दिनै जोंनि हारिनि मोजांखौ हास्थायो जोंनि समाजनि मोजांखौ हास्थायो आरो जोंनि हारिनि समाजनि इयुना जाहैबाय भबिष्यतआ जाहैबाय जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर आरो जोंनि फैबाय थानाय उन्दै उन्दै गथ'फोर थ' जोंनि हारिखौ जोङो फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय फोजौनांगौनि थाखाय फोसाबनांगौनि थाखाय बै जोंनि लाइमोनफोर आरो बै जोंनि फैबाय थानाय उन्दै गथ'फ्रा मोजां जाथारनांगोन आरोखि दा ओंखायनो आङो साफ्रोमबो बिमा बिफा आरो जोंनि समाजनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ बुंगोन जाहाथे जोङो इयुन समावहाय जोंनि बै गथ'फ्रा जाहाथे मोनसे समाव जाहाथे गाज्रि लामाथिं थांनायनि खाबु मोना बेखौ नोजोर होनानै जों जुदि साफ्रोमबो एसे समाजाव जुदि बिहोमा होलायोबा जों गथ'फोरखौ जोङो थारमाने गाज्रि लामाथिं थांनायनिफ्राय होबथानो हागोन आरोखि मोनसे समाव बिसोर गाज्रि लामाथिं थांनाय उनावहाय मोजां लामाथिं लाबोफिननांनायनिख्रुइ बिसोरखौ जोङो होबथानो हायो दा बे बेलायावहाय आं गाज्रि मोनबाबो बुंगोन गाज्रियाथ' मोनखागोन आं दहाय बुंनाया जोङो एक्सुवेलि प्लेटफर्मखौ जोंनो सोरजिनानै होयो माखासे प्लेटफर्मखौ जोंनो सोरजिनानै होयो बे गोबां जायगाफ्रावथ' शिब मन्दिर दङ शिबनि जे फुजा होयो बे शिब फुजा होग्रायाव उन्दै उन्दै गथ'फ्रा थांनानै गान्जा सोबहैयो आं लोगो मोनबाय मोननै जायगायाव आं लोगो मोनबाय मोननै जायगायाव आं लोगो मोनफेरबाय बे उन्दै उन्दै गथ' गान्जा सोबहैनाय शिब मन्दिरफ्राव थांनानै आरो मोनसेया जाहैबाय आं दहाय होननाया बे फुजा मेलाफोर खुंनाय फुजा मेलाखौथ' नङाबा जोंथ' खुंना होननानै बुङा खिन्थु नांनायनि बारा खुंनानै मानो 15 दिन खुंनो गोनां दं फैसाबो गैया होनना बुङो फैसा गैया फुजा खुंनो आरो फैसा गैयाबोना मानोथो खुंखो बिमा दुर्गाया बिमा लोखियाते बुङाखै आंनि फुजाखौ नोंसोरो 15 दिन खुलिनांगौ माबा फालिनो नांगौ आंनि मुङै 15 दिन नोंसोर फुजा खुंनो नांगौ नङाबा अरथारजोबगोन आं होननानै बिमा दुर्गाया बुङाखै बिमा लोखिया बुङाखै 15 दिन फुजा खुङाबा नोंसोरखौ रानहोजोबगोन आं होननानै थ' फैसाबो गैया होनो फुजाखौबो खुङो दा बुंनांगौआ नैबेसो फुजा गोलाव खुंनायाबो आं गाज्रि नाङा खिन्थु बे जायगायाव जे थांनानै जोंनि लाइमोनफ्रा एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ स्टार्ट खालामहैदों नोंथांनि गथ'आ नङामोन आंनि गथ'आ नङामोन बे जायगायाव थांनानै गावनि लोगोफोरजों खिन्थु एसे गाबोन एसे सबनाया एसे थांनानैनो जाहैदों बेखौ बयबो मिथिगौ जायफोर फुजा खुंग्रा बिसोरबो मिथिगौ बेयाव ओरै थोरै जायो होननानै दिनै मोनायाव नै बेवहायलै 15 जनसो उन्दै उन्दै सिख्लासा सेंग्रासा गथ'फ्रा बेयावनो नै प्लास्टिकबो गालांदों मोनामसुबा डेनड्राइट मोनामो जौनि प्लास्टिकबो दं नै बेखौबो नुयो थेवबो मानो खुङो 15 दिन थ' आङो बुंदों आरोखि ओंखायनो जोंनि समाजखौ जुदि जों मोजां खालामनोबा जोंनि हारिनि इयुनखौ जुदि जों दानोब्ला जों बेफोर गासैखौबो जों फोजोबनो नांगोन आरो आं ओंखायनो बुंनाया जों बयबो जुदि एसे बिहोमा होलायोब्ला जोंनि हारिया मोनसे समाव गेरेमसा हारि दागोन नोंथाङा जे फुजाखौ 10 दिननि जायगायाव सानथामल' खुंबाय बेनो बिहोमा होनाय बेबो मोनसे बिहोमा नंगोन आंहा थ' बेखायनो बुंदों जाहाथे बयबो जोङो फिसा बिहोमा होलायनानै नङा होमबा थरथिंसे दैयानो लैथो सोमजियो होननाय बायदि बयबो फिसा जुदि बिहोमा होलायोब्ला निस्सय नैबेफोर जोंनि समाजारि जेंनाफ्रा जोबस्रांलांगोन नंगौ बिथाङानो जादोंमोन फैला जे बरगयारि जे बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय जे जोङो स्पेसियेलि जाय बिथांमोना जौजों गफबनानै बा ड्राग्स एडिक्टेड जादों बेखौ जों माबायदि रिकभारि खालामनांगौ थामहिनबा बिथांखौ बै निसानिफ्राय माबायदि उदां खालामनांगौ बेनि सोमोन्दै बिथांनिफ्राय मोनथिबाय आरो गोबां खेबाव जों नुनो मोनदों जे सम जे जोंनि ओनसोलाव बा माहारि
माहारियाव जे जाफ्लेबाय थानाय जे जेंनाफोर जों जुदि नोजोर होयोब्ला जोङो आइजो खारनायनिफ्राय लानानै गोबां बेफोरबायदि जाय आयेन बेरेखा बे बेरेखानि सायावबो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो बे समाव मोनथिनो हाबाय थामहिनबा नोंथांमोना मिथिबाय आरो नैबे समाव नोंथाङा जोंनो बड'लेण्ड बुब्लिनो नोंथांनि जे बेसेन गोसा समखौ जोंनो होबाय बेनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय गोजोन्थों। खुलुमबाय। गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।